गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे ब्रेकिं निउज। गोबां फरायसा आरो सुबुंफोरानो नेबाय थादों। आसामनि हायार सेकेन्डारिनि फाइनाल एग्जामनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होसिगोन। दिनै फुंनि 9 बाजियाव बे रिजाल्टखौ फोसावनानै होसिगोन होननानै बुंदों। बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों। दिनै 6 जुननि फुंनि 9 बाजियाव आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि फाइनाल एग्जामनि रिजाल्टखौ फोसावनानै होनाय जागोन। बे रिजाल्टखौ मा वेबसाइटआव फोसावनाय जागोन बेखौबो लिरनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। सेथि वेबसाइट ahsec.assam.gov.in, नैथि indiaresult.com, थामथि assamjobalert.com, ब्रैथि iresult.net, बाथि examate.com, द'थि assamresult.co.in, स्निथि रिजाल्ट शिक्षा, दाइनथि assamresult.in, गुथि iresult.in। बे होखानाय 9था वेबसाइटआव थांनानै रिजाल्टखौ नायनो हागोन। 9था वेबसाइट होदों बिथांमोना। लोगोसे आपल'डा एपखौ डाउनल'ड खालामनानै बे एपनि गेजेरजोंबो रिजाल्टखौ नायनो हायो। दिनैनि रिजाल्टखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होदों। गसाइगावआव 50 लाख रांनि बार्मिज गय जब्द खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बंग सिमा श्रीरामपुराव सिमुलटाबु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बार्मिज गयजों लोगोसे ट्राक गारि जब्द खालामो। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि गाहाय हिरेन कुमार देखा आरो सिमुलटाबु पुलिस बिफाननि गाहाय सन्जय रायनि स्रोदै संदाननायाव JK3K8263 नम्बरनि ट्राकखौ लाखिनानै जेरासेबो लोगोसे नायबिजिरनायाव लाबोखोमानानै फैनाय गोबां बिबांनि बार्मिज गयखौ जब्द खालामनो हायो। जब्द खालामनो हानाय बार्मिज गयनि हाथाइनि बेसेना 50 लाख रांनि जागोन होनना फोरमायदों। सिमुलटाबु पुलिसआ हमजानाय गय गारिखौ मणिपुरनि जिरिबामनिफ्राय उत्तर प्रदेशनि कानपुरसिम लांबाय थानो नागिरदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय गारि सालायगिरिनि मुंखौ आब्दुल रशिद आरो आलिफ रशिद होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।